सावगारियाव नुनाय आइजोनि मुङा अनजालि नार्जारी। चिरां जिल्ला सिंनि थांगाबारि मोखोनाबारि गामिनि पबित्र नार्जारीनि बिसि सासे गथ'नि बिमा अनजालि नार्जारीया थांनाय 29 नभेम्बर सनिबारनिफ्राय गोमानानै दं। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गोमानानै थानाय अनजालि नार्जारीनि फिसाय पबित्र नार्जारीया दुब्लियाव माइ हानो थांनाय समाव साननि 11 रिंगानिफ्राय 12 रिंगासो समाव सिदलियाव थांनो होना थांनाय उननिफ्रायनो न'आव फैफिनाखै। सानफ्रोमबो खामानि मावनानै न'खर खुंबोनाय पबित्र नार्जारीया बे समाव उन्दै फिसाजोखौ लानानै जोबोर जेंनायाव गोग्लैनानै दं। बेनिखायनो गोमानानै थानाय बिसि अनजालि नार्जारीखौ जेरावखि थाया मानो फिसाय पबित्र नार्जारीया न'आव फैफिननो खावलायनायजों लोगोसे सावगारियाव नुनाय अनजालि नार्जारीखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 8089565173 मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। आंनि मुङा पबित्र नार्जारी आरो मोखोनागुरिनि आरो आंनि हिन्जावनि नामा अनजालि नार्जारी। बे अबेहाय थांदों आं माइ हायनाय समाव नुवासै आरो सोरबा जाथि खुरमानाव थांदोंबा बिमायफोरनाव थांदोंबा ना बिबथैफोरनाव थांदोंबा गाव फिसाखौ अनथावथाव नुनानै आरो गावनि फिसाखौ मोखांखौ नायनो लुगैदोंबा थाब माबायाव फैथोंसै। माब्ला गोमादोंमोन? सुनिबार खालि थांदों बियो। ओरैनो टाइमा माबासो जाबायमोन 11:30 बा 12:00 बिदि समाव थांदों। रावबो नुवाखै आरो न' खाथिनिया नुहुरनानै सोंदोंमोननो बिदिनो अबाव थांनो होननानै सोंहरबायनो सिदलियाव थांनो होननानै बुंदों नामानो। ओमफ्राय गारि ड्राइभारनि माबायाव बुंदोंनो न'आव थांनो होननानै बुंदोंमोननो आरो एसे माबाबो लादों नामानो जिबो गांनैसो। ओमफ्राय ओरै सानजाजों अट' गाखोलांदोंनो बेखौल' नुदों आरो। दा अबाव दङ गावनि फिसाखौ अनखांनानै न'आव फैफिनोबा आरो फिसायखौ अननानै न'आव फैफिनबा एसे मोजां जागौ। फिसायाबो मोना मोना गाबो आरो सोरांसि सोरांसिबो गाबबाय थायो। ओंखामखौनो जाया आरो एखमबा एसे जाबाय गाव गोजोननाय मोनबा जाबाय, गोजोननाय मोनाबा थाबाय जाला। बांसिन बिमाजों थायामोन थानाया, ओमफ्राय बिफाजों बांसिन जेरावखि थाङा खारफालाङो। ओमफ्राय फिसाखौनो अननाय दंबा फैफिनथोंसै गाव मोजाङै मोजां फैफिनबानो जाबाय न'आव गोसोखांनानै फिसाय आरो फिसाखौ अननानै। मावनांनायाथ' जेबो मावनांखाया ओरैनो संनाय जानाय थानाय, फिसाखौ स्कुलाव दोनलांबाय दोनलांनानै फैबाय न'आव थाफैदो आरो बिदिनो टाइम जाबा लायफिनबाय बिदिल'। जेबोथ' खामानि मावहोखाया, खामला हाजिरा मावफेरनाङाखै आरो संख्रि बानलु थाइसेबो खामायनानै बायफेरना नाङाखै बियो। आंनो जा हायो माबानानै लाबोजोबखायो बायनानैनो। आं फिसाय जानानै बेखौनो खावलायबाय। काजलगाव थानायाव एप्लाइ हैनानै दोनबाय। पुलिसफ्रा होनदों जोंबो एसे एनै नाजागोन नागिरनो, ओमफ्राय नोंसोरबो नागिरनो एसे सेस्था खालाम, सोरबा न' खाथिफ्राव दंबा जाथि खुरमानाव दंबा होनदों आरो। न'थ' लाजोबबाय ओमफ्राय सोरबा सोरबा खिन्थाहरदों गैया होननानै न'खरनिफ्रा। ओमफ्राय बिदाबो फैदों आरो मैया आंजों माबायाव थांनायाव सिदलियाव काजलगावआव थांनायाव बिदा सानै थांफादों। बिदा कमला आरो बे बिदा कर्न थांफादों आरो माबायाव थानायाव। ओमफ्राय दरखास्थ' होनानै फैदों आरो जों। मा खावलायनो सानगोन दा बिसिखौ? दा न'आव गाव मोजाङै मोजां फैफिनबा, फिसाखौ अननानै फैफिनबानो जाबाय। फिसायखौ अननानै जेबो मावनांखाया, गावनो लोमजानायानो नै दाख्लैसो मोजां जादों। थै सोबाय माबाय आरो लोमजानाया मोजां खारसारजोबाखै। बिफां एरि फानजोबनानै नायबाय बे एसे मोजां लोमजानाय साजानायानो मोजां जायाखै, मानो बिदि खालामनांगौ। आं बेखौनो खावलायनानै एसेयावनो सारमोननिसिम खुलुमनाय जाबाय।